साहा सालबारियाव जोङो 14 नभेम्बरखौ सानसेनि गाजा गोमजा गोबां हाबाफारि लानानै जोङो खुंफुंनो आखायाव लादों। दा गिबि हाबाफारियावनो जोङो फ्लेग थिखांनाय हाबाफारि दंमोन, बियो जोबलांबाय। दा बिनि उननिफ्राय जोंहा थुनलाइयारि बादायलायनाय बे हाबाफारि दङ। बे हाबाफारियाव जोङो जायगायावनो खन्थाइ लिरनाय, खन्थाइ फरायनाय, बेनिफ्राय जोंहा बेलुन सिफ्रुनाय आरो आरसि आरो जोंनि सालबारि गुदि बर' थुनलाइ आफादनिजों मोनसे दिरुं बोलायनाय हाबाफारि दङ। आरो बिनि थांखिफोरानो जाहैबाय जोंनि हालामनि सालबारि गुदि बर' थुनलाइ आफादनि बेन्दोङाव थानाय गासैबो फरायसालिफोर आरो फरायसालिफोर आरो फरायसालिमाफोरनि बेफोरनि गासैबो सुबुंफोरखौ लानानै जों मोनसे जोंनि गेजेराव माने थुनलाइयारि मोनसे एवारनेस लाबोनो नागिरदों। आरो जों बे गामियाव हरनायनि थांखियानो जाहैबाय जों जे सालबारि गुदि बर' थुनलाइ आफाद बा जोंनि थुनलाइजों बे गामिया जाहाथे मोजाङै सोमोन्दो लाखिलायनो हायो, बे सोमोन्दोखौ जोङो बारायहोनो हायो। बर' थुनलाइ आफादनि जौगानाय आरो दावखोनाय बेबायदि हाबाफारियाव जुदि जों लाबोनो हायो, बेबायदि मोनसे नोजोर थांखिजोंनो जों बे गामियाव जों हरनाय जादोंमोन। आरो जोङो उननि हाबाफारिखौबो जोङो बेबायदिनो जोङो मावलांबाय थासिगोन। आरो मा हाबाफारि थाङो फुंनिफ्राय दासिम जोंहा मोनथाम हाबाफारि थांबाय। गिबियावनो जोङो सालबारि गुदि बर' थुनलाइ आफादनि फिरफिलाखौ बिरहोनाय, मुंख्लंफोरनो बिबार बावनाय आरो जोंनि सालबारि गुदि बर' थुनलाइ आफादनि बेन्दोङाव थानाय जिमान बिबानगिरिफोर दंमोन बिथांफोरखौबो जोङो गोसोखांनानै मोनसे बिबार बावनाय हाबाफारि, बे हाबाफारिया बांलांबाय। आरो बिनि दसे उनावनो जोंहा बे थुनलाइयारि बादायलायनाय जासिगोन। सोरबाफोर आलासि महरै बाहागो लाफैयो? दा जोंहा जोंनि बेवहाय जोंहा आलासि महरै लागोन। जोंहा जोंनि सालबारि गुदि बर' थुनलाइ आफादनि लेङाइ आफादगिरि जोंहा सचिन स्वर्गियारि आरो जोंनिनो बेवहाय सालबारि कलेज मानि गोरायुं जोंहा डक्टर जगत चन्द्र बसुमतारी आरो जोंनिनो लेङाइ आफादगिरि सालबारि कलेजनि लेङाइ गोरायुं मानगोनां डक्टर दुलेन बसुमतारी साराबो लाफैगोन। आरो जोंनि हालामनि आगोलनिफ्राय बारग'लांनाय बिबानगिरिफोर बिथांमोना दिनै बाहागो लाफैगोन। आरो जोंनि हालामनि मेलेमजिबि बिथांमोना बाहागो लाफैगोन आरो माखासे रिंगु दामसाफोराबो बेवहाय बाहागो लाफैगोन। दा बेबायदि हाबाफारिखौ लानानै जोङो दिनैनि सानसेनि हाबाफारिजों गाजा गोमजायै जों खुंफुंनो आखायाव लादों। मेथाइगिरि हिसाबै जोङो बेबायदि जोंनि गेजेरावनो गोबां दङ। दा बेफोर मेथाइगिरिफ्रा जोंहा खुंगोन। आरो जोंनि आरसिनि बे साहा सालबारिनि आरसिनि गोबां रिंगु दामसाफोर दङ, बिथांमोना मोसानाय हाबाफारिबो लादों। आरो जोंहा हाथरखि फरायसालिनिफ्राय बिदि मोसानाय, सल' खननाय आरो गुबुन गुबुन स्कुलफोरनिफ्रायबो मोसागिरि बा सल' खनगिरि बेफोर बिथांमोना फैदों, बेयाव बाहागो लागोन। आरो जोंनि सालबारि एबसुनि बिथां आफादगिरि नेहाथारि आरो गोबां बिबानगिरिफ्राबो बे हाबाफारिखौ लोब्बा बिबानगिरि हिसाबै बा लोब्बा साहित्यनि लोब्बा हिसाबै बिथांमोनाबो बे हाबाफारियाव मैखोमै बाहागो लाफैदों। जोङो दिनै बे सालबारि गुदि बर' थुनलाइ आफादनिफ्राय मेसेज हरनो गोनाङा बेनो जे जोंनि हालामाव थानाय जोंनि उन्दै उन्दै गथ'फोर बेफोर जोंहा थुनलाइ बादायलायनायाव बेसेबां जोंहा बेसेबां रोंगौथि जादों, बे रोंगौथि जानायफोरखौ जोङो मोनसे मेसेज हिसाबै जोङो हरनो नागिरदों जे जोंनि सालबारि गुदि बर' थुनलाइ आफादाबो थुनलाइयाव जोंदि खम नङा, बे बुस्थुखौ जोङो मोनसे बुहुमाव जोङो मोनसे हारियाव जों मोनसे मेसेज होनो नागिरदों। आरो जोंनि गेजेराव जोंहा सालबारि गुदि बर' थुनलाइ आफादनि माखासे जोंनि एरियानि मेलेमजिबिफोर आरो दैदेनगिरिफोर बिथांमोनखौ जोङो लानानै मोनसे जोङो मेल खुंनो नागिरदों। बेवहाय जोङो माखासे बिथांखि जों आजावगोन। आरो बे बिथांखि आजावनाया जोंनि इयुन फैगोन जेनेरेसननि थाखाय खामानि जागोन, बेखौ जोङो मोनसे मिजिंथिदों। आरो गोजोनथाव खौरां, बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय। क'क्राझार नोगोराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया फैगौ 16, 17, 18 आरो 19 नभेम्बरसिम दिवाली धामाका अफार्स आरो लोगोसे मेगा लन काम एक्सचेन्ज मेला होगासिनो दं। दावहारु अट' एजेन्सियाव बायगिरि बिथांमोना लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन आरो एक्सचेन्जनि खाबुआबो एभेलेबेल जागोन। नोंथांमोना क'क्राझार नोगोराव थानाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट, दतमा फेस्टिभ आउटलेट आरो भटगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो होबाय थानाय दिवाली धामाका अफार्स आरो लोगोसे मेगा लन काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकफोरखौ गोसोबादि लाफैनो हागोन।
बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय फ्री एसर्ट गिफ्ट, फ्री सीट कभार, 5 लिटार पेट्रल फ्री, गंनै हेलमेट फ्री, 12 टाइम्स फ्री वाशिं कुपन आरो बाइक बायगिरिफोरनो बाइकखौ मोजाङै साखोन सिखोन लाखिनो थाखाय 12 टाइम्स फ्री वाशिं कुपनबो हरनाय जागोन। आबुङै मिथिना लाबावनो थाखाय 60000399 187 88 220 18193 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।